खुलुमबाय आंनि मुङा दैथुन इस्लारि आङो चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय निसिमा ओनसोलनि बिसपानि गामिनि थांनाय 2024 मायथाइनि 24 नभेम्बर खालाराव जानानै थांनाय बिटिसिजों खुंजानाय टेट आनजादाव आङो उथ्रिसार जानो हादों। बे आनजादनि फिथाइखौ बोहैथि दाननि एबा जुन दाननि 17 खालाराव होनाय जादोंमोन। आङो बेवहाय आसे जिटि फोरोंगिरि हिसाबै आङो बेयाव उथ्रिसार जानो हादों। बेनिनो फोरमानलाइ हिसाबैहाय नैबे आंनि एपइन्टमेन्ट लेटार। आङो बेखौनो बुंनो सानदों जे नैबे बिटिसि गभर्नमेन्टजों खुंजानाय टेट आनजादा जे बेसेन लायालासेनो स्वच्छ आरो निखा बेजों जानानै थांदों। बे स्वच्छ आरो निखा जानानै थांनायनि जाहोनावनो दिनै जोङो बा आङो थाइसेबो रां होआलासिनो एबा घुस होआलासिनो नैबे जिटिनि फोरोंगिरि थिसननायखौ आङो मोननो हादों। दा बेनिखायनो आङो बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। मानोना बिथांनि दैदेननायावनो बेबायदि स्वच्छ आरो निखा थाइसेबो रां लायालासिनो जोंनो फोरोंगिरिनि थिसननायखौ होदों। बेनि थाखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ साबायखर बावदों। बेजों लोगोसे बिटिसिनि डिपुटि चिफ श्री गबिन्द बसुमतारी सार आङो बिथांखौबो साबायखर बावदों। लोगोसे बिटिसिनिनो गासै गभर्नमेन्टआव थानाय साफ्रोमखौबो आङो साबायखर बावदों। लोगोसे डिरेक्टर अफ एडुकेसननि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि स्वच्छ आरो निखा खामानि मावनायावनो दिनै आं नैबे एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। लोगोसे आङो बेखौबो बुंनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादखौबो आङो हामबाय होयो। मानोना जेरानाखि दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन क्वालिटी एडुकेशन गुन गोनां सोलोंथाइ 2006 मायथाइयाव फोस्रावदोंमोन। बे समाव आङो सासे फरायसामोन आरो बिथांमोननि बानजायनायावनो गोबां जायगाफोराव मटिभेशन प्रग्रामाव आङो बाहागो लानो मोनदोंमोन। बिथांमोननि जेनाखि जोंखौहाय गोग्गो सोलोंथाइ होनो नाजानाय बा गोग्गो सोलोंथाइनि मावबिथांजों खामानि मावनायावनो जोङो सासे मोजां फरायसा जानानैहाय दिनै जोङो आङो नैबे थाखोसिम सफैनो हादों। बेनिखायनो आङो जेनाखि बिटिसि गभर्नमेन्टआ जेरैबायदि जोंनो थाइसेबो रां लासिनो जोंनो एपइन्टमेन्टखौ होबाय, थिग बिदिनो आङो हास्थायगोन जे फरायसालियाव थांनानै साफ्रोमबो फरायसाफोरखौ गोग्गो आरो सोलोंथाइ होनायावहाय आङो मैखोमै गावखौनो बावसोमगोन होननानैहाय आङो दिनैहाय थिरांथा लाबाय। गोजोन्थों। बेनिखायनो आङो जेरैबायदि बिटिसि गभर्नमेन्टआ सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो हास्थायनानैहाय जोंखौहाय फोरोंगिरिनि थिसननाय होबाय, बेखौनो बिथा खालामनानै आङो फरायसालियावहाय फरायसाफोरनि थाखाय गोग्गो सोलोंथाइ होनायावहाय आङो मैखोमै बाहागो लागोन आरो आङो डेडिकेटेडलि खामानि मावगोन आरो गासैबो गभर्नमेन्टनि रुल्स एन्ड रेगुलेसनजों आबाइड जानानै आङो खामानि मावलांगोन होननानैहाय दिनैहाय आङो समायखिरा लाबाय। गोजोन्थों।